लोगोफोर जों दायो फिसाजोदो आंदो लोगो नाहानाव सामफ्राम फिथाइ जाहैनो नागिरदों आरो जाहा न'आव सामफ्राम फिथाइ गैया नालाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायदो आरो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै। जोङो मिक्सार बायनानै लामा लामा जाबुदो आरो आलु सुबाय दे आलु सुबाय लोगो नाहानाव दै लोंनो नागिरदों उपाय गैला। मा खालामदों हा नोंसानाव फैदो जा नोंसानाव आंनि लोगोखौ आङो मावजि नाम दोनदो बिबो आरो आंखौ मावजियानो होनो आरो मोनफैबाय दायो जोङो न' गोदान बनायसोदोंलै मालासो नै न' गोदान माथो मजे दुगैनो नागिरदों दैजों लुबाय फानलु एसां गोसा होदोबा नैबे जाबाय आंनि लोगोनि फिसाजो मिरिना सामफ्राम फिथाइ हानना जानोसै दानिया नै बेटिया हानदों आंनिया गोथां गोथांसो माथो गोमोनसो गोदैखा सामफ्रामाबो न'आव थांनोसै आरो भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै मोनाबायबो नालाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय।